ना सिंगि जाहोनोसै दिनै गलापिखौ नै लोगोफोर जि ताजा ताजा गेदेर गेदेर मोजां मोजांथार ना सिंगि लाना फैबाय आरो ना हासबेन्डआ दासो लाबोदों बायनानै ओमफ्राय नै ना सिंगि जाहोनोसैनो दिनै मोजां मोजां ओंखारनायखाय लाबोदोंनो दा माजों जानो इखो ना सिंगिखौ जारि आलु होफानोसै दायो हासबेन्डआ नै ना एवगासिनो दङ दहाय लाबोनाय ना सिंगि बेदेरबाय दं गोजाननिफ्राय ओरै ला दहाय लाबोनाय ना सिंगिखौ एवगासिनो आरो ना हासबेन्डआ लोगोफोर नै एवखांजोब्बाय नोंनो जानो थिनदो नै एवखानाय फ्रायबो एवनानै दोनबाय आरो ना आंनि थाखाय पिस मोनब्रै फ्राय एवनानै दोनबाय ओमफ्राय नै इखौ ओंख्रियाव होगोन आरो ना लोगोफोर जि मोजां एवबाय हौवाया ओमफ्रायो माजों संगोन जारि सुनानै होखाबाय बासिनानै आलुखौ सेरनानै होखाबाय दा नों माथो संनांगौ आं संनांसिगौल' होमबा नै लोगोफोर आलुखौ लेमनानै हानानै सुना होखाबाय आरो ना हासबेन्डआ ओमफ्राय नै बिथिंजा बियो जारिजों आलु ओमफ्राय ना सिंगि संगोन आरो ना दिनैहाय सब रेडि बानायखानाय नों मात्र संनांगौ बानलुखौ देना होनोसै बे जारिया जागोन जानाय जागोन बांद्राय होआ जारिखौबो संख्रि हरनोसै हालदै बारा होआ हालदैखौबो बारा काटा होआ आङो नांसेबसो जायो संख्रियाबो नांसेबसो गोबाबबाथाय गोथाव मोना हालदै बाराबाथाय गोथाव मोना आङो लोगोफोर आङो कालारबो खोथा गैया गोथाव जाबानो जायो नाया बांद्राय जासिगोन खोमा ओंख्रिनिया नै जाया दे जानांगौ बारा जानोबो हायाना आङो सामब्राम गुफुर एसे बानलु एसे देनानै होदो नोङो ओंख्रियाव हरनो बया जाबाय नामा सुनांगोन बानलु फिसा फिसा लोगोफोर नै फोरानना दोन्दोंमोन आरो ना जागोन दे आलुखौ एफ्लेना होबाय आङो बोलोआनो जोबजोबो आलु एफ्लेनायल'आवनो प्रेगनेन्ट जानायनिफ्राय माबा एसेमान आलु एफ्लेबानो एसेमान न' सिबबानो जि मेङो आंखौ लोगोफोर ओमफ्राय ओंखायनो आङो दायो आलुखौ हासबेन्डखौ एफ्लेनो होबाय आरो ना लोगोफोर हो एफ्लेजोबनो माने नोंनो एफ्लेजोबबा मोजां मोना सं आलु दरसे दरनै नोंनो नांगौ सं जागोन दे नाया हरजासिगोन सं ना हरनानै दैखौ एसे हरफिननोसै एरना होदो एसे दै एसे हरबावनांगोन दे ओमफ्राय राननो होनांगोन जाबाय दे जाबाय होनांला सामब्राम गुफुर बानलु देनायखौ हरबाय लोगोफोर ओंख्रियाव नै खोबना होदो एकदम मोजाङै गोदौथोंसै ग्लब ग्लबनो जोंनिया ओंख्रिया मोनबाय नै रानजोब्बाय आरो ना लोगोफोर इसेल' जाबाय साखिनायनोसै आं दे जाबाय संख्रि बानलु एकदम जाखाजोबथारदों उनाव बानायनोसै आं दे जाबायहाय उनाव बानायदो जानोसै दै सेरबाय दैया फुदुंखाबायना दहायनो फुदुंखादो ओंखाम जानोसै लोगोफोर नै ना सिंगि आलु जारि खर'खौनो लाग्रोबायहां
नोंलाय माथो खर' जायानो दंमोन दहाय दे सिंनि खर'खौ जानोसै संबाय नालाय नों आलु नै मोजां मोनो खायना लागोन दे आं ओंख्रिखौ लायबावखानो होनदे रोसिखौलाय जागोन दे नाया नों लादो मोननै पिस मोननै इदाव जानो बानलु सिब्र सोलानांगौमोन एसे ए जेरैबायदि गोसा जानो हागोन नोङो एसे जागोन बुरजा जाया जानोसै लोगोफोर दे गोथावा गाव आरो जुइस जानो नागिरदोंमोन आंसो लाबोना फैदो जारिखौ जारि एसे होफादेरनायखाय साबसिन जाबायना जानो आं आलुजोंसो संगोन होननानै बुंदोंमोन आरोना ना सिंगिजों आलु ओमफ्राय हासबेन्डआ जारिबो मोननायखाय जारिबो बायनानै लाबोबाय आरोना नाजों जारिजों बायनानै लाबोबाय फैदो आखाइ सुनायाव नाथाया नोंनिया लाबाय इलाय लाखाबाय आङो लेलेमजों जिबायदि गोबाव संखादों आङो ओंख्रिखौ रोसियानो गोथाव जादों ना ओंख्रि रोसिखौसो नै नाखौ नांला ला बेसे नाङा जाथ'बाय जाथ'बाय आलुआ ज्रो ज्रो जाबानो ना नोंनोल' हायबाय आंबो नांगौ रोसि ना फ्रायाबो गोथाव जादों जा बिदिनो जागोन दं आंनो रोसि बुरजाथारनांगौलै आं गोरानखौनो जानो हाया दंमोन दं आं नांला आङो जाबाय हामाखै ओंखामखौ एसे लानो एवनायखौ नांगौ बांबाव नांला जाबाय आंना